बर' रायजो राजाफोरनि जे जिनिसखौ दिनैहाय दावराव देख्रेब बिथांमोनहा गावनि जिबनाव माने थैजासे मावबोदोंमोन बा गावनि जिउ थासान्दिसिम मावबोबाय थादोंमोन। बे जाथिनि थाखायनो मावनाय। जोंनि बिटिसिनि मोजांनि डेभेलपमेन्टनि रैखाथिनि जेबो खामानि मावनो हायैलाय सारा बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल हान्जाखौ जेरै गाज्रि मोननानै नागारनाय मोनसे दोहौ फैदों। बिटिसिनि रैखाथिखौ बिथांमोनहा आसाम गभर्नमेन्टजों दिनै कमप्रमाइज खालामनानै गावसोरनि क्षमताखौल' जेरैखि जाया हमथानानै दोननायनि मोनसे पलिटिक्सनि फर्मुला हिसाबै लानानै राजनितिखौ खालामबाय थादों। जोङो थै गारनानै लाबोनाय दावहा होनानै लाबोनाय गिलु फालु आन्दलननि गेजेरजों सोरजिनाय बिटिसिनि जोंनि मोनखानाय 6 सिडिउलनि क्षमता 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो बिथांमोनहा गथायनानै हरफिननानै बिटिसिखौ लोरबां थोरबां होरलां होरथां खालामनानै दिनैहाय जोबस्रांनायनि लामायाव लाबोदों। दिनै नोंथांनि गामिनि माखासे इउपिपिएल सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जायाव जयेन जादों, मा फोरमायगोन? दिनैनि दिना आंनि थाखाय आरो लोगोसे बिपिएफ हान्जानि थाखाय मोनसे अरायबो गोसोखांजाथाव दिन हिसाबै थासिगोन। मानो होनोबा आंनिनो जोनोम गामिनि दिनैहाय इउपिपिएल हान्जा जायफ्रा खालामदोंमोन बिथांमोनहा गासै 32 जना इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै बिपिएफ हान्जायाव जयेन जाफैदों आरो बिथांमोनखौ बरायनानै बिपिएफ हान्जानि सोद्रोमा हिसाबै गनायथि होनायनिनो मोनसे हाबाफारि महरै जों दिनै बे गामियाव बिपिएफ हान्जानि प्राइमारि कमिटि जोंहा अन्थाइ बिल दङ। अन्थाइ बिल प्राइमारि कमिटिनि बानजायनायाव जोंनि ब्लक कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो ब्लकनिनो जोंहा जाय इनचार्ज बिथां दं जुबिराज बसुमतारी, जों गासैबो ज' थानानै बिथांमोनखौ जोंनि हान्जायाव बरायनानै लादों आरो दिनैनिफ्राय जोङो बेखौ रोखायै बुंनो हाबाय जे आंनि जोनोम गामि बानुगाव गामियाव बिपिएफ हान्जा आरो इउपिपिएल हान्जानि तुलना खालामनानै नायनायाव फ्राय समान समान दङमोन। बिपिएफ हान्जाजों इउपिपिएल हान्जाजों समान समानानोमोन। मोननै खेमाव मोननै राजनितिक दोलोआव गावनानै थानायाव बे गामियाव खामानि मावनायाव बेक्तिगत भाबै आंहाबो गोबां उसुबिदायाव गोग्लैदोंमोन। आंनि गामि हिसाबै बे गामिया सानजा क'क्राझार समस्तियाव दंबाय थायो। होमब्लाबो आङो बे गामिनिनो गासैबो आइ आफा रायजो राजाफोरखौ आंनि गामिनि बिदा फंबाय असे हिसाबै साननानै लायो। गावनि न'खरनि हिसाबै आं साननानै लायो आरो गावनि न'खरनि आंनि आंगोनिनो बिदा फंबायखौ मोनसे दोलोआव ज' थानानै खामानि मावनायखौ आं अरायबो हास्थायोमोन, अरायबो लुबैयोमोन। होमब्लाबो बिथांमोनहा गावसोरनि गोसो बायदियै गावसोर लुबैनाय राजनिति हान्जाजों थानानै खामानि मावनायखौ आं खुनुदिनबो बिथांमोनखौ जेबो हेंथा खालामबोआखै आरो बिथांमोनखौ खुनु सोंखारिबोआखैबो। जाय जेरै जेराव गोसो बेयाव थानानै राजनिति खालामनायनि खाबुखौ बिथांमोननो होबोनाय जादों। आं खुनु मानसिखौ बिपिएफ दोलोआव हाबनांगौनि थाखाय फुस्लायनायबो जायाखै, बरायनायबो जायाखै। नाथाय दिनै गावसोरनो दिनैनि इउपिपिएल हान्जानि सरकारनि 3 बोसोर बे बाबेनलांनाय समनि गेजेरावबो रायजो राजाफोरनि जेबो खामानि मावनो हायैलाय जोंनि बिटिसिनि मोजांनि डेभेलपमेन्टनि रैखाथिनि जेबो खामानि मावनो हायैलाय सारा बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल हान्जाखौ जेरै गाज्रि मोननानै नागारनाय मोनसे दोहौ फैदों। बिपिएफ हान्जायाव हाबफैनायनि मोनसे दोहौ फैदों। बे एखे दोहौआनो एखे बारानो दिनै बानुगाव गामिनि इउपिपिएल खालामनाय आंनि गामिनि मानसिफोरनि गेजेरावबो बिथांमोननियावबो नांफैदों आरो बेखौनो बुजिनानै बिथांमोनहा दिनै जोंनि बिपिएफ हान्जायाव गावसोरनि खालामनाय इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै हाबफैनाया थारैनो आंनि थाखाय मोनसे बेक्तिगत भाबै दलनि खोथाखौ दोनथ'नानैब्लाबो बेक्तिगत भाबै आंनि थाखाय मोनसे बिराद गोजोनथाव रंजाथाव बाथ्रा जादों आरो बिपिएफ हान्जा हिसाबैबो जों मोनसे रंजाथाव गोजोनथाव आरो मोनसे जोंनि थाखाय माने गोग्गानानै लाथाव सान जाबाय होननानै आं बेखौ साननानै लागोन आरो दिनैनि उनाव बिपिएफ हान्जाया जोङो बे बानुगाव गामियाव मोनसे सक्तिशालि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन हान्जा हिसाबै गावनि बिटिखौ गायसननानै लानो हाबाय। आसा खालामो उननि बेलायाव आरोबाव जायफ्रा आद्रा एफा एनै दंबावो बिथांमोनहाबो लासै लासै समजों लोगोसे गावसोरनि सुबिदाखौ बुजिनानै बिपिएफ हान्जायाव बिथांमोनहाबो हाबफैगोन आरो बेनि थाखाय जोंनि गामियाव थानाय जायफोर दिनै बिपिएफआव दङ बिथांमोनहाबो बा ब्लक प्राइमारि कमिटियाव जायफोर बिथांमोनहा दं बे आद्रा थाबोनाय जोंनि रायजो राजाफोरखौ गुबुन गुबुन गामिनि रायजोफ्रा जेरैहाय इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफआव हाबफैदों बेबायदि हाबफैनायनि थासारिखौ जाहाथे मोनो बिथांमोनजों जगाजगखौ अरायबो आंबो लाखिगोन पार्सनेलि आरो हान्जायाबो जेब्लाबो जगाजगखौ लाखिनानै जाहाथे जोंनि फारसे बिथांमोनहा
फोथायनायखौ लाखियो आरो हानजायाव जाहाथे हाबफैनायनि खाबुखौ मोनो बे अभियानखौ जोङो लाखिबाय थागोन। सार दिनै जे प्रमद बर'नि 3 बोसोर सरकाराव दिनै बिटिसिनि थासारिया माखासे जोबस्रांलांनायनि लामायाव फैदों बिनि सायाव मा बुङो? दुखुनांथाव बाथ्राया बे जे इउपिपिएल हानजाया मोनसे संग्रामि छात्र संगठननिफ्राय फैनाय दैदेनगिरिफोरजों दाजानाय मोनसे राजनितिक दल। बे हिसाबै बिथांमोनहा जोंनि जातिनि बा बिटिसिनि खुनु मोनसे बिसयखौ क्षमतानि थाखाय सोरनिबा खाथियाव कमप्रमाइस खालामनानै बेफोरखौ गासैखौबो जालदाब जुलदाब नागारजोबनानै गावसोरनि क्षमताखौल' हमथानायनि राजनितिखौ खालामगोन होननानै जोङो जाति हिसाबैबो सानाखैमोन आरो बेक्तिगत भाबैबो आंहाबो बिदि मोनसे बिथांमोननि सायाव साननाया गैयामोन। किन्तु सरकार सालायनायनि उनाव 3 बोसोर थांनायनि लोगो लोगो जोङो दिनै बिथांमोनखौ नुदों जे बिटिसिनि रैखाथिखौ बिथांमोनहा आसाम गभर्नमेन्टजों दिनै कमप्रमाइस खालामनानै गावसोरनि क्षमताखौल' जेरैखि जाया हमथानानै दोननायनि मोनसे पलिटिक्सनि फर्मुला हिसाबै लानानै राजनितिखौ खालामबाय थादों। जायनि थाखाय दिनै जोङो थै गारनानै लाबोनाय दावहा होनानै लाबोनाय गिलु फालु आन्दलननि गेजेरजों सोरजिनाय बिटिसिनि जोंनि मोनखानाय 6 सिडिउलनि क्षमता 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो बिथांमोनहा गथायनानै हरफिननानै बिटिसिखौ लोरबां थोरबां होनलां होथां खालामनानै दिनैहाय जोबस्रांनायनि लामायाव लाबोदों आरो बे जोंनि थाखाय सहायथावै बाथ्रा। दिनैहाय बिटिसिनि सरकारनि गाद्दियाव थानानै बिटिसि ओनसोलनि आइ-आफा रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोनहा जेखिनि माखासे खामानि मावनायनि खोथा होदोंमोन जेरै न'खर न'खर साख्रि होनाय दासिमहालागै सासेबो जोंनि लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै। एनडिएफबि बिदा फंबायफोरनो दिनैहाय बिथांमोनहा हाथियार नागारनानै फैनायनि उनाव रिहाबिलिटेसननि जे पेकेज होनांगौमोन बे रिहाबिलिटेसननि पेकेजखौबो दासिमबो बिथांमोनहा आबुङै रावनोबो होनो हायाखै। गोबां एनडिएफबि जोंनि बिदा फंबाय जायफ्रा सारेन्डारिफोर बिथांमोनहा गभर्नमेन्टनि रिहाबिलिटेसन मोनैयाव दिनैहाय गोसो बायनानै गुबुन गुबुन माखासे समाज बिरोधी खामानियावबो आगान होनो गोनां जानाय बेखौ जों सम सम नुदों बा गुबुन गुबुन माखासे हानजा गोदानै सृष्टि खालामनो खायफा खायनैया हयथ'बा माने सिन्था खालामफ्लांनाय बेफोरबायदिखौबो जोङो समजों लोगोसे नुबोदों आरो बिनि गासैबो बेबायदि गोदान थासारि जे दिनैहाय गिथाव बाथाव जानो थांगासिनो दं बे दिनैनि इउपिपिएल सरकारनि हायैनि खारननि थाखाय जानाय। लोगोसे दिनै नोंथांमोनहा जों बयबो मिथिगौ जे माने जोंनि मार्टियार्स जायफोर दं बड'लेण्ड सोमावसारनायाव जेसेबां जोंहा जिउ बावलांदों मुंख्लं बिथांमोननो 5 लाख करि एक्स ग्रेसिया होनायनि बाथ्रामोन। किन्तु दिनैसिमबो बे एक्स ग्रेसिया 5 लाख थाखाखौ जोंनि साफ्रोमबो मुंख्लं न'खरा मोननो हानाय जायाखै। आसाम गभर्नमेन्टआ जेब्ला आसाम बिधान सभायाव 2017-18नि फाइनान्सियेल बाजेटआव आसुनि मुभमेन्टआव आसाम आन्दलनाव जिउ बावलांनाय शहीदफोरनो 5 लाख करि होनायनि बाथ्रामोन। बे बिलखौ जेब्ला बिथांमोनहा हाउसआव लाबोदोंमोन अब्ला आङो बेवहाय बिपिएफनि सासे एमएलए हिसाबै पार्टिसिपेट खालामनानै आसुनि आसाम आन्दलनाव जिउ बावलांनाय शहीदफोरनो 5 लाख थाखा होनाय लेखायैनो आसामाव जिहेतु बर' आन्दलनाबो आसामनिनो मोनसे गिदिर मोनसे जातीय आन्दलन आरो बे जातीय आन्दलनाव जिउ बावलांनाय जोंनि शहीदफोरनोबो 5 लाख करि होनांगौ होननायाव आसाम गभर्नमेन्टआ बेखौ मानिनानै लादोंमोन आरो बे मथे बिपिएफनि आमोलाव बे 5 लाख एक्स ग्रेसिया थाखाखौ जोंनि मुंख्लं न'खरफोरनो होनो थाखाय बिथांमोनहा आराम्भबो खालामबायमोन आरो गोबाङानो मोनबायमोन। किन्तु बिपिएफ हानजा जोबनायनि उनाव इउपिपिएल हानजाया सरकाराव फैनायनि उनाव दिनैसिमबो इउपिपिएल सरकारा जोंनि एक्स ग्रेसिया 5 लाख थाखाखौ मुंख्लं न'खरफोरनो होजोबनो हायैया बे 3 बोसोर बाबेनलांनायनि उनावबो बेखौ मावनो हायैया थारैनो मोनसे फेलें आरो मोनसे लासिंसिं बाथ्रा होनना आं सानो। दा बेफोरनि थाखाय दिनै सारा बर' रायजो राजाफ्रा लोगोसे बिटिसिबासि रायजो राजाफ्रा इउपिपिएल सरकारनि फारसे मोनसे बिसास गोमानाया फैदों आरो बे सरकारा बिटिसि ओनसोलबासि जायखिजाया जाति जनगोष्ठीनि खुनु मोनसे दाबि दावा गांनाय उखैनाय बिथांमोननि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनो हाया आरो बिटिसिनि सामग्रिक भाबै उन्नतिनि वेलफेयारनिबो जेबो खामानि मावनो हाया होननानै बिटिसिनि रायजो राजाफ्रा गाज्रि मोनबाय आरो बेखायनो दिनै इउपिपिएल हानजाखौ नागारजोबनानै माने बिपिएफ हानजायाव दोलो नोगोरै हाबफैनाय जइन जाफैनाय बे थासारिया जागासिनो दं। सोर सोलिफु समाव बिटिआर भार्सास बिटिसि एकर्डखौ लानानै आबसुनि दिपेन बर' बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनखौ अपेन डिबेटनि थाखाय चेलेन्ज होदोंमोन। बेखौनो एक्सेप्ट खालामनानै दिनै बिथांमोना बेयाव
बिथांमोननो एक्सेप्टेड लेटारबो हरदोंमोन दा नाथाय इउजि ब्रह्म बिथांमोना दिनैसिम बुंबाय थादों दावराव देख्रेबमोनहा हारिनि सायाव बिफाव गैया बिथांमोना हारिनि दैदेनगिरि नङा नोंथाङाबो मोनसे समाव आबसुनि दैदेनगिरिमोन मा बुंनो सानो थारैनो दिनैनि दिनाव सोरबा नेताया जुदि दावराव देख्रेब नार्जारि बिथांहा हारिनि सायाव जेबो जुदि बिहोमा गैया होननो थांदोंबा बियो बिराद इनाय मोनसे बाथ्रा जागोन दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि न'आव थानानैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ प्रथम बर' आन्दलनखौ जागायजेनदों जोंनि बर'फोरनि जेसेबां आन्दलनकारि नेताफोरमोन देबोरगावनि दावराव देख्रेब नार्जारिनि न'खराव थानानैनो जोंनि बर' आन्दलनखौ दैदेनबोनाय बे बाथ्राखौ सारा बर' रायजो राजाफ्रा मिथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनो जेसेबां रांनि गोनांथि जादोंमोन बे समावहाय दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि ट्रेजारार जानानै जेरैबायदि खस्थ'नि गेजेरजों बिथाङा रांखावरि बुथुमबायनानै आन्दलनखौ दैदेननायाव मदद होबोदोंमोन दैदेनगिरिफ्रा जायनि दारैहाय दिनै सोमावसारनायखौ गोख्रोङै दैदेननो हादोंमोन बे गासैबो बाथ्राखौ दिनैहाय जोंनि सारा बर' रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ गतिके दावराव देख्रेब नार्जारिनि सोमावसारजेननायनिफ्राय बिएसि सुक्ति जानायसिम आरो बिएसि सुक्ति जानायनि उनाव बिएसिनि इएम जानानै बिएसिखौ जाफुंसार रोखोमनि मावफुंनो थाखाय सेस्था खालामनाय आरो आन्दलननि गेजेरजों बर' रायजो राजाफोरनि थाखाय जे मोनसे हाबाफारि मावबोनाय बेखौ जों दिनै बयबो जेखि दलाव थालाया मानो जों स्वीकृति होनांगोन बेखौ जों गनायथि होनांगोन मावनायखौ मावदों होननानै जोङो बुंनानै गनायथि होनाया जोंनि धर्म जोंनि कर्तब्य गतिके बर' रायजो राजाफोरनि जे जिनिसखौ दिनैहाय दावराव देख्रेब बिथांमोनहा गावनि जिबनाव माने थैजासे मावबोदोंमोन बा गावनि जिउ थासान्दिसिम मावबोबाय थादोंमोन बे जाथिनि थाखायनो मावनाय गावनि बेक्तिगत मावनाय नङा बेखौ स्वीकृति होयैया थारैनो दुखुनांथाव बाथ्रा आरो सोरबा दैदेनगिरिया बेनि सायाव बेबायदि कमेन्ट होनाया थारैनो मोनसे माने मुगैथाव बाथ्रा होननानै आं सानो